फार्स्ट टाइम आङो बेटारि गारिनि एक्सपिरियेन्स लानो नागिरदों आरोना लोगोफोर माने सालायफेराखै आङो दिनै सालायनायनो नागिरदों आरो ओरैनोथ' बे बाइक बायदियानो जागोन जानायालाय सानांगौल'सोलै नै खालामबा बे आगोल ओमफ्राय नै बियो दैयावनो थाथों दैयाव सेरनाङा गायनोखौल' खिथेरथिं फायस'नांगौ जेबो गैया बे नाङा बेफोरखौ खारबायानोसै दंखायो आथिङा ब्रेकआव था आथिङा दै सिगांनि ब्रेक गैया दै अरा आथिङा ब्रेकआव ला आदसा साबानो खारो माने क्लास सास गैया आरो गाखोफैबाब्रा गाखोफै याव गाखोरा याव थ' आं ओरै बानायगोन रा जों दा सालायनायबाय नै माने क्लास सास गैया आरोना बेना क्लास दङ आथिंनिसो बरियानो माथो अट' रिक्सा बायदिसो अ याव गाखोनो दे बरिया ना ड्राइभार जानो हागोन दा आंबो रिक्सा आंनि रिक्सा हे हे अट' हमनो बोला गारि हमनो बोला ल' थाइनै ल'खारा ब्रेक मा थांनो नामा फंबाया थांगोन र' गाखो लागाव रिक्सा आंनि रिक्सा हे हे गाजाले सालायखांबाय सालायनायाथ' मोजाङानो माने सिगांनि साखायाल' एसे मावनाय बायदि मोनो आरोना बेलेन्स लानो हाया बायदि मोनो फार्स्ट टाइम ना सालायबाय थाबा जालांगोन जानायालाय उनफ्राव नायनि र' लामाफोर मोजां जाबा बेफोरखौनो गंसे बायनानै लानांसिगोन थावबोथ' सोनो हाला बाइकफोरखौ मोजां जागोन ना उमै जोंनियाव जायो माने जोंना लामाया जासिगोन ना दायो लामा जायोबाथ' हाइ फाइ बेफारि जागोन मोजां जागोन बायदिसिना लांलाय लाबोनायाव ना मानसि लांलाय लाबोलाय माल माथा लांलाय लाबोलाय आरो बे मिलफोरावबो माइरं लांनो माइ लांनो मिलाव मोजां जागोन नोंथाङा गंसे लाबा बाइकजोंसो लाङो माने आं मालाबाथ' होमबाथ' थावा बिराद जायोना बाइकजोंथ' आरो बेयाव चार्जल'सो नांगौना बियो मालाबो बुरजा फैयो आरो समाबो खम समावनो जायो आरो 3 गियार दंना साबफैबानो हायो जेके 1000 गोदान ना बियो लेटेस्ट मडेला मथा-मथि 2 मास जाबाय आरो गारिया माबायाबो मडेलाबो गोदान ना मडेला गोदान गारि मडेला जेके 1000 होनबानो मिथिगोन आरो बेखौ क'क्राझाराव फिलफिलि ना माबो होनो जोंथिंथ' थमथम बेटारि गारि अट' रिक्सानि जायगायाव बे सोलायबाय आरो बिराद माने खस्थ' गायोमोन ना रिक्साखौ मानसिफ्रा सामब्रा नागारा जाग्रोदोंसो नोंसोरो बा बिदानि हाबायाव रंजानाय जायाखै नैबे आब'बैबो लाजिबावबाय मानसिया दे जाद' गोथाव जादोंना जायाखै हा राजा दालि नांगौ ना दालि दे जाद' मा नाम नोंना दालि नांगौ नामा ओरै दालि मा नाम हा खिथादो नामखौ आबिर मा लिरो बसुमतारी बेदर ना जादों नासार ना बेदर होनो दे नोंनालाय नांगौ मा नाम हासथाय दे बुंदो खुलुमनांगोनसो नङा खुलुमनांगोनसो
मा मा थांसिगोन मामाया ना ए सोरजों मा जादों माम जादों नोङो हा सोरजों मा जादों जोंनो थासिगोन ने बाय बाय होनदो दा बाय बाय जोंनो थासिगोन ने हाबानिफ्राय थांफिनगासिनो जोङो बिथाङा फैफिनबावगोनसोनो जोंखौ दोननानै मोसानो जों थांनोसै मैयानो फैदोंमोन जोङो मैया हरसे थाबाय ओमफ्राय थानो बानानै न'आव थांफिनगासिनो आरो दायो ओंखाम जाखांनानै फैबाय Mama! Deniska! Bela! Mama! Bela, bela, bela! Bela! Yeah! Ira, खुसि खालै इयो दाना हाबफैनांबायसो बक्स कालभार होदों बानायगासिनो लामाखौ जाथारसिगोन बाला लाबोदों नोंसानो माया गय बेफारि नोंसानो भारा फाथो बेफारि दिनखि खिन्थाथाराखै नोंजों आंजों हाबा जाथावथाव